बोसोन बिजाब 1:1-33 सिरिसिम। आयदाया जादों बोसोननिफ्राय मोनदेरनाय दाबिदनि फिसाज्ला इजराइलनि राजा सल'मननि बोसोनफोर। बे बोसोनफोरनिफ्राय मानसिया गियान आरो फोरोंनायखौ मोननो हायो आरो गोथौ बाथ्राफोरखौ बुजिनो हायो। आखल गोनां, न्याय आरो धोरोमिया जायो। जे बोसोनफ्रा रोङि मानसिफोरखौ गोरों खालामो आरो जोहोलावफोरखौ फोरोङो। गियानि मानसिफोरखौबो रोंसिन होयो आरो गोरों मानसिफोरनो लामा दिन्थियो। बोसोननि थाखोमानाय आरो गियानिफोर मोनहास'यि बाथ्राफोरखौ मिथिहोयो। जोहोलावफोरनि लागै परामर्श। फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदि। मूर्खफोरहा साननायबो गैया आरो गियानखौ सोलोंनोबो इच्छा गैया। ओ बिसा, नोंनि नोम्फानि फोरोंनायखौ खोनासंदो आरो नोंनि नोमानि बुंनायफोरखौ लादो। बिसोरनि फोरोंनायफ्रा खर'आव खावखानाय मोजांथार फालि एबा गोदोनायाव गाननाय मोजां मालाया जेरै समाय होयो, बेबादि बिसोरनि फोरोंनाया नोंनि आखलखौ मोजांसिन खालामो। आंनि बिसा, पापीफ्रा नोंखौ बुरखायब्लाबो नोङो गावखौ हमथादो। बिसोरो होनोब्ला जोंजों फैदो, सोरखौबा सिथारनो खाबु मोनो खोमा, जोङो जंखुमाहैनि। दाय गैयै मानसिफोरखौ आक्रमण खालामहैनानै जोङो रंजाहैनि। बेहेरबारियाव जेरै गोदोलाङो, बेबादिनो जोङो बिसोरखौ गोथाङैनो फोजोबहैनि। जों बिसोरनि दाम गोसा मुवाफोरखौ लाबोनो हागोन आरो जोंनि न'फोरखौ लुथिनाय मुवाफोरजों बुंफबहोनो हागोन। जोंजों लोगो जाफैदो आरो लुथिनानै जोङो मा मोनो बेखौ रानलायनानै लागोन। आंनि बिसा, बेफोरबादि मानसिफोरजों दाथांफा। बेबादि मानसिफोरनिफ्राय गोजान जानानै था। बिसोरो इनाय हाबाखौ दान्दिसेबो मावालाबानो थानो हाया। मानसि सिथारनो बिसोरो लागारबो थांथिं। जे दाउसिनखौ नोङो हमनो हास्थायो, बे दाउसिन नुजासे नोङो जे साननाया मुंबो हाबायाव फैया। नाथाय जायहा जे सायो, बिसोरो गावसोरनो जेयाव नांनानै थायो। लुथिनाय हाबायानो लुथिग्राफोरखौ सिथारो आरो राग गोनां मानसिफ्रा रागजोंनो थैयो। गियाननि हांख्रायनाय। खोनासंदो, गियाना लामानिफ्राय आरो हाथाइसालिनिफ्राय हांख्राय हरदों। नोगोरनि लांगोनाफोराव आरो जेराव मानसि ज' जादों, बेफोरावनो गाबज्रि बायदों। मूर्ख मानसिफोर, नोंसोरो बेसे गोबाव मूर्ख जानानै थाबावनो? गियानखौ मुगैनानै नोंसोरो बेसे गोबाव रंजाबाय थाबावनो? नोंसोरो सोलोंथारनाय नंलिया नामा? नोंसोरो आंनि फोरोंनायखौ खोनासंदो। आङो नोंसोरनो मोजां परामर्श होयो आरो आंनि गियानखौ नोंसोरनो होयो। आङो नोंसोरखौ लिंहरबाय थादों, नाथाय नोंसोरो खोनासङाखै। आंनि परामर्शखौ नोंसोरो लायाखै आरो आंजों नोंसोरो फोसाबजानो हास्थायाखै। बेनिखायनो जेब्ला नोंसोरो निदानाव गोग्लैगोन, अब्ला आङो नोंसोरखौ मिनिनो मोनगोन। जेब्ला नोंसोरो गिख्रंगोन, अब्ला आङो नोंसोरखौ नायफिननाय नङा। जेब्ला गिथावथाव बार हुखाबादि सैनांनाया फैयो आरो दुखु आरो दाहायाव थायो, अब्ला नोंसोरो आंखौ हास्थायगोन, नाथाय आङो सेंनाय नङा। जेरावबो नोंसोरो आंखौ नागिरगोन, नाथाय नोंसोरो आंखौ मोननो हानाय नङा। मानोना नोंसोरो जेब्लाबो गियानजों थाबायाखै आरो फोरबुनि बोसोनखौ लायाखै। नोंसोरो आंनिफ्राय परामर्श लानो हास्थायथाराखै एबा आंजों फेंजाथाराखै।
बिनिखायनो गावनि मावनाय बादि नोंसोरो बिथाइ मोनजागोन। रोङि मानसिफ्रा थैयो मानोना बिसोरो गियानखौ नाजावा। मूर्ख मानसिफ्रा गाव गावनि मावनायजोंनो संहार जायो। नाथाय जायफ्रा आंनि बुंनायफोरखौ खोनासङो बिसोरो खारग'यो। बिसोरो खारग'थारगोन, बिसोरहा जेबो गिनांगौ गैथारा।